खुलुमबाय बियो बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं मरिगावनि डिसि आरो एसपिआ क्वारेन्टाइनआव गिबि मन्थ्रिनि जथुम्मायाव बाहागो लादोंमोन बदरुद्दिननि खुगायाव हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायनाय राव डिफु मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव हिमन्त बिश्व शर्मा हिमन्तआ बुंदों रायजोनि सिङावनो थाबथाना थानायफोरखौ न'आव थांनो सानसे खाबु होगोन अखिल गगैखौ फिन एरेस्ट खालामनाय एनआईएआ थामथिम दानिया आबुं रादाब राज्योआव कर'ना भाइरासनि गिख्रंनाया दासिमबो सोलिगासिनो दं बे समावनो मरिगाव जिल्लानि डिसि आरो एसपिनावबो गिख्रंथाव कर'ना कभिड-19नि सन्देरनायनि सन्देह खालामनाय जादों मख'नो गोनांदि बे समाव मरिगाव जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो पुलिस गाहाया हम क्वारेन्टाइनआव थांबाय मरिगावनि डिसि आरो एसपिनि अनगायैबो गोबांसा खौरांगिरिफोरखौबो क्वारेन्टाइन खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों बबेखानि लाहौरिकाटआव सानै सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो मरिगावनि डिसि आरो एसपि मोनाबो सन्देहआव फैदों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सानै सुबुंखौ मरिगाव जिल्लानि डिसि आरो एसपि मोना लोगो हमदोंमोन अदेबानि बयखौबो साननो गोनां खालामनाय बाथ्राया बेसोदि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बानजायनाय कर'ना भाइरासनि सांग्रांथि मेलाव रायजोआरि सावस्रि मन्थ्रि पियुष हाजरिका आरो गोबांसाजों लोगोसे मरिगावनि डिसि आरो एसपि मोनाबो बाहागो लादोंमोन धुबुरीनि एमपि आरो एआइयुडिएफनि गाहाय बदरुद्दिन आजमलआ आसामनि सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायदों गिख्रंथाव कर'ना भाइरासनि हेंथायै जिरायनाय गैयै खामानि मावनाय आरो बिथांखिफोर लानायनि थाखाय बदरुद्दिन आजमलआ हादोरारि थाखोनि मोनसे खौरां बिजोंनि मोगा-मोगियाव हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायदों मख'नो गोनांदि जाय खामानिखौ बोसोरसेयावबो मावनो हाया बे खामानिखौ हर सान गोख्रों नाजाथाबनानै हिमन्त बिश्व शर्माया दानथामनि गेजेरावनो मावफुंदों होननानै बुंदों आजमलआ बबेखानि हादरनि गासैबो रायजोआवनो हिमन्त बिश्व शर्मा बायदि सावस्रि मन्थ्रि थायोब्ला सावस्रि बिफाना जोबोरैनो जौगाखांगोन होननानैबो बदरुद्दिन आजमलआ बुंदों सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै डिफु मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दावबायहैयो आरो देहा फाहामसालिनि डक्टर नार्स सावस्रि मावफारियाफोरजों लोगो हमनानै कभिड-19नि हेंथायै जुजिनायनि बागै सुलाद लाहैयो आरो गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ नायबिजिरहैयो सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे रायजोआरि सावस्रि मन्थ्रि पियुष हाजरिका कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम ब्रह्मांमोनाबो डिफु मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दावबायहैयो आरो मदद खालामो कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन खालामनायनि जुनै रायजोनि सिङावनो गुबुन गुबुन जायगायाव थाबथाना थानायफोरा गावबा गाव न'आव थांनायनि खाबु मोनसिगोन बे बाथ्राखौ बुंदों सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया डिफु मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दावबायनानै खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव दिनै हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिब्ला फैगौ 20 एप्रिलनि उनाव थासारिखौ नायनानै सानसेनि थाखाय रायजोनि सिङावनो थाबथाना थानाय सुबुंफोरा न'आव थांनायनि खाबु खालामना होनो रायजो सोरखारा सानदों बबेखानि बबेबा मोनसे जायगायाव थांनायनि उनाव फैफिननो हानाय नङा होननानैबो बुंदों हिमन्तआ अखिल गगैखौ गुबुन मोनसे केसआव फिन एरेस्ट खालामनो एनआईएआ थामथिम खालामदों बे दाबिखौ दैखांदों कृषक मुक्ति संग्राम समितिआ मख'नो गोनांदि मोनसेनि उनाव मोनसे केस जाबसिननानै केएमएसएसनि दैदेनगिरि अखिल गगैखौ गले गले एरेस्ट खालामदों एनआईएआ ओरैहाय अखिल गगैखौ फिन एरेस्ट खालामनो एनआईएआ थामथिम खालामनायनि थाखाय दुखु मोननाय फोरमायदों केएमएसएसआ बबेखानि बिजेपि आरो आरएसएसनि सोरखारा अखिल गगैनि हेंथायै राजखान्थियारि सोलो खालामगासिनो दं होननानै दाबि दैखांदों केएमएसएसनि दैदेनगिरि मुकुट डेकाया दिनैनि रादाबा एसेनोसै